सरकारनि अनसुंथाइ मोनैनि जाउनाव गसाइगावनि खयमारि गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनो रां खांलायनानै बान्दो खोनानै लादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय एबा 29 नं सोनाब कक्राझार बियाबनि सिङाव थानाय खयमारि गामिनि गेजेरजों बोहैलांनाय गुरुफिला दैसानि हाब्रां खुरखानाया गिखांनाय सोमजिहोदों रायजो राजाफोरनि गेजेराव। रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे दैसानि दाहारनि थाखायनो गामिनि गासै 50 बिगानिबो बांसिन हा खुरखा जाबाय। लोगोसे गामिनि गेलेग्रा फोथार, ब्रह्म मन्दिर आरो उफ्रा देहा फाहामसालियाबो खुरखालांनायनि लामायाव दंसै। थांनाय समाव बिपिएफ दोलोआ 17 बोसोर सरकार खुंबोबाय आरो दानि गोदान सरकाराबो 3 बोसोरानो जाबाय। नाथाय दिनैसिम सरकारनिफ्राय बे दैसानि खुरखानायखौ होबथानायनि जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। बे दैसानि खुरखानायखौ गिखांनानैनो दिनै खयमारि गामिनि गासैबो रायजो राजाफोरा खौसेयै गावबा गाव रां खांलायनानै बान्दो खोनानै लादों। बिटिसिनि 6 नं कुसुगाव समस्तिनि गेजेराव थानाय बेंखनाव थानाय खयमारि गामिनि रायजो राजा जोबोद दुखुनि बाथ्रा। जोंनि खयमारि गामिनि गेलेग्रा फोथार, साब सेन्टार आरो ब्रह्म मन्दिरखौ गुरुफिला दैया खुरखायै खुरखायै खुरखानानै फोजोबस्रांनायनि लामायाव। दा बेखायनो जोङो बे दै खुरखानायखौ हमथानो थाखाय रायजो राजाफ्रा ज' खौसे जालायलायनानै एफा एनै रां खांलायलायनानै जोङो बेखौ हमथानायनि बेबस्था लादों। दासिम जोबोद दुखुनि बाथ्रा, मथा-मथि जोङो सरकारनिफ्राय जोङो बे अनसुंथाइ मोननाय जायाखै। बे हिसाबै जोंनि नुनायाव जोंनि बे गामिखौ सानसे समाव गुरुफिला दैया खुरखानानै माने फोजोबस्रांगोनखौ जों नुहुरदों। दा ओंखायनो जोङो रायजो राजाफ्रा बेखौ हमथानायनि बेबस्था लादों। दा जोङो मा खालामनो, सरकारा जुदि जोंखौ एसे मदद खालामोब्ला जोंनि बे गामिया रैखा जागोन। बेखायनो जोङो सरकारखौ अनुरद खालामो। दा मानो होनोब्ला थांनाय सरकार जेनेबा बिपिएफ सरकाराबो 17 बोसोर मावदोंब्लाबो जोंनि बे गुरुफिला खुरखानायखौ हमथानो थाखाय जेबो जोंनो अनसुंथाइ हरनाय जायाखै। आरो दानि गोदान सरकाराबो दासिमबो माने मावै मावनानै जेनेबा बोसोरथामा बारलांबाय, थेवबो दिनैसिम नायफैदों, फैयो, नाथाय दिनैसिम मावनाय जायाखै। हमथानायनि बेबस्था जेबो लायाखै। बेखायनो जोङो रायजो राजाफ्रा अनुरद खालामदों दानि सोलिबाय थानाय बे सरकारा जाहाथे जोंनि बे गिनो गोनां बा बे बिपदखौ रैखा खालामो, जाहाथे जोंनि रायजो राजा बयनिबो सुख गोजोननि राहाखौ दिन्थिनो हायो। बेखौ जों रायजो राजाफ्रा सरकारनि सेराव जों गुरैयै खावलायदों। नुनो मोनदों जों मेसेङावनो बेबायदि खुरखायो, दैज्लाङावब्ला माबायदि खुरखायो बे दैया? दैज्लाङावथ' आरो रासिन जाबावो। दा मेसेङावनो खुरखागासिनो दं। दैज्लाङावथ' आरोबाव गिथाव बाथाव जाजोबो, बे फिला लोमजोबो, न' बां हाबजोबो। खुनु बेखौ हमथानायनि जेबो राहा गैया आरो गिलु बालु गिथाव बाथाव जायो। आदसा दिनैसिमाव गुरुफिला दैजों खय बिगासो हाया खुरखालांजाखो? मथा-मथि अनुमान 50 बिगासो जासिगोनदां। ओरै हरैबारि थाहैजोब्बाय न'आ। बै थालिर बागानाव न' दंजोबोमोन गोदो। 50 बिगासो जागोन। औ थांबाय, बिथा न'आ थांजोब्बाय आरो गायग्राबो थांबाय, बिथाबो थांबाय। बे दैनि खुरखानायखौ नुनानै रायजोफ्रा गिखांदों नामा? रायजोफ्राथ' गिदों। दा दैज्लाङावथ' दैज्लां गिलु बालु गिथाव बाथाव जाखायो। आरो दा मेसेङाव खुरखानायनि अबस्थाखौ नुनानै जों गिखांनानै बाध्य जादों बे जिनिसखौ हमथानायनि। बे दैनि साखाथियाव गंबेसे गामि दं आरो मा गामि दं? बे दैनि साखाथियाव ओरैहाय जोंनि खयमारि बर' बस्ति, खयमारि आदिबासि दङ, आरो ओरैहाय जोंनि खयमारि साहाथिं सिमलागुरि दं। बेनो आरो खाथि खालानि गामिफ्रा। आं बे गामिनिनो गामि बेंगिरि। जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 6 नं कुसुगाव समस्तिनि माबायावहाय आन्दाराव गोग्लैयो। मा गामि? खयमारि। मा उसुबिदा जादों? असुबिदाया जोंहा नैबे दा जोंनि बे साखाथियाव थानाय गुरुफिला दैया जोबोद जोंखौ माने खथि खालामगासिनो दङ। दा बेनि थाखाय जों खस्थ' मोनो। मेसेङावनो नै जोंहा गिख्रंथाव जाबाय आरो माने गमात सेंग्राफोरनि गेलेग्रा फिल्ड थांबाय, खाथियावनो ओरै साब सेन्टार दङ, आरो नै जोंहा ब्रह्म मन्दिर दङ, रायजोनि एसे बागान दंमोन, बेबो फ्राय मेसेङावनो गोग्लैबाय। दा बेखौ नुनानै जोङो दिनै बे गामियाव रायलायलायनानै न'खरसेयाव बिदिनो 100-200 कालेक्सन खालामनानै जों नै बे गिख्रंथाव जाथायनिफ्राय बारग'नो थाखाय बे खामानिखौ मावनाय जाबाय जों। मा दा खामानि मावदों? जोङो बे औवा दाननानै औवा बेरा होथेबाय,
औवानि सिगाङाव बस्थायाव हा सोनानै होथेबाय रायजो राजा ओंखारनानै दैनि दाहारखौ होबथानो थाखाय सरकारनिफ्राय जेबो मदद सरकारनिफ्रायथ' मददखौ मोननाय जायाखै दा सिगाङाव BPF सरकार सालायलांदोंमोन बिथांमोनहाबोथ' जेबो मावलाङासै दा BPF सरकारा मावियाव जोङो नैबे गोदान सरकाराव बारलायबाय बिथांमोनहाबो मावलांनाया बोसोरथामानो जाबाय दिनैसिम जों बिसिनिफ्राय अनसुंथाइ मोननाय जायाखै बे समाव मा खावलायगोन सरकार बे समाव जोङो खावलायगोन सरकारा जाहाथे जोंनि गिख्रंथाव महरखौ नुनानै सरकारा जोंखौ थाब आखायाव लानानै अनसुंथाइखौ जोंनो मावना होयो बेखौ आं खावलायबाय दै दाहारखौ होबथानायनि दै दाहारखौ होबथानाय आरो बे हा खुरखानायफ्रा एसे जोंहा बेनिफ्राय आरायग' जानायनि थाखाय बिगाबेसे हा खुरखालांखो बे दैया जोंनियावथ' बेहाय गायग्रा हा बिथा बिदिनो 50-60 बिगासोआ थांबाय आरो नैबे गेलेग्रा फोथाराबो फ्राय बेबो 12 बिगासोआ थांबाय बे दैनि खुरखानायखौ नुना रायजोफ्रा गिखांनाय मोनदों बे दैनि खुरखानायखौ नुनानै रायजोफ्रा गिखांदों दा बिनि थाखायनो जोङो दिनै न'खर न'खर फैसा कालेक्सन खालामनानै बे खामानिखौ मावनाय जादों